गासै जोंनि दिनैनि बे गेलेगिरि मोननै दालाइसा आफादनि फंबायमोनजों बे गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय बिथांमोनखौ बावदों आरो जोङो दान्दिसे उनावनो जोंनि सानजा नं 30 नं सानजा विधानसभा एमएलए सार लरेन्स इस्लारिया बिथाङा किक अफ खालामनानै दिनैनि बे जोलुर बादायलायनाय बेखौ बेखेवनानै होगोन। स्पर्ट्सखौ आसाम सरकारा ओरैबायदि दा गोसो होदों सोरबा जुदि नेशनेल गेलेनानै मेडेल मोनोबा बान्था मोनोबा अब्ला बियो गावनि जिउ राहा दानो थाखाय सरकारा इन्टारनेशनेल जिखुनु गेलेनायाव जुदि बियो मेडेल मोनोबा बियो मोजां गोजौ थाखोनि साख्रि मोनगोन। दा बे बायदि रोखोमनि सुजुग सुबिदाखौ आसाम सरकारा होगासिनो दङ आरो बेजों जायफोर गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनायल' नङा दिन्थिलांनायनि थाखाय आङो बे समाव खेलाखौ जोङो किक अफ खालामगोन। जोंनिनो सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए मानिजाथाव लरेन्स इस्लारि सारा दा बेनि थाखायनो आङो बयखौबो सिगां फारसे फिल्ड साबायखर थाबाय। सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि मोनसे हाबाफारि 13 बोसोर बैसोनि दालाइसानि सिंनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ दिनै सेथि सान हिसाबै देबोरगाव तिलापारा गेलेग्रा फोथाराव मेडिकेल कलेजनि खाथियावहाय जोङो दखरा आफादा दिनैनिफ्राय जागायबाय आरो हाबाफारि बायदियै जोङो जोंनि आफादनि गोथार फिरफिला उरायहोनायजों लोगोसे बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय लोगोसेनो बे हाबाफारियाव जोङो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे गेवलां सावरायमेल हाबाफारियाव जोंहा जोंनि सानजा नं क'क्राझार बियाबनि एमएलए मोनसे समनि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि मानिजाथाव लरेन्स इस्लारि साराबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों आरो बे समाव क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि मानिजाथाव आफादगिरि केपेस दैमारि साराबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों आरो बेयाव लकेलनि इन्टेलेक्सुयेल गामिनि गावबुरा आरो जोंनि बारग' दैदेनगिरि माखासे क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बे गेवलां सावरायमेलाव बाहागो लादों। जों बयबो मिथिगौ जोलुरखौहाय जा फुटबलखौहाय जोंनि बर' माहारिया जोबोद मोजां मोनो आरो बेखौ गोदोनिफ्रायनो जोंनि बर' माहारिया गेलेबोबाय थादों। बेखौ जों बोरै आरो बेनिख्रुइ साबसिन आरो जों फुटबलखौ जोंनि हारि एबा बर' माहारिनि गेजेराव बोरै गोख्रोंसिन खालामनो हायो बेयो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि आरो जोङो नुबाय थादों जोंनि लाइमोनफोरनि जे आथिखालनि थासारि जोंनि लाइमोनफ्रा आथिखालाव मबाइल एडिक्टेड जाबाय मबाइलाव बेस्थ' जाबाय आरो बेबायदिनो जोंनि समाजाव जे बिथिङा जोंनि गेजेराव गोरोबा जे बुस्थुआ जोंनि ससाइटियाव एफेक्ट होयो जोंनि समाजाव गोहोम खोख्लैयो बैबायदि थासारिजों जोंनि लाइमोनफ्रा दिनैनि थारिखआव गोदोनानै बा नारसिनजानानै दङ जेरै जोंनि लाइमोनफोरनि ड्राग्स बाहायनाय फेग्रा मुवा गान्जा जौ सिगारेट आरो बेबायदिनो बायदि बायदि जे जोंनि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोरखौ जोंनि लाइमोनफ्रा बाहायबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेनि थाखायनो जोङो बेखौ नोजोर बोनानै जोङो उन्दै लाइमोनफोरखौहाय
जोङो नैबे आन्डार 13 टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो बेस्थ' खालामनानै जोङो बिथांमोनहाबोदि मोजां गेलेयो जोंनि लाइमोनफ्राबो जे गेलेनायाव बिराद इन्टारेस्टेड आरो मोजां मोजां गेलेगिरि दङ जाय बिथांमोनखौ जोङो गोजौ फारसे जोङो मोजां मोनसे टुर्नामेन्टसिम लांनो थाखाय मोनसे बिथांमोननो मोनसे स्कप मोनसे प्लेटफर्म जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जोङो बिथांमोननो बे सुबिदाखौ होनाय जादों आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनि गोबांथार हयथ' लाइमोनफ्रा दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो बैफोरबायदिनिफ्रायबो जों उदां जानो थाखाय जोङो जोंनि नैबे फुटबलनि गेजेरजों जोङो गावखौ थांनानै थानायजों लोगोसे गावनि देहायारि बा फिजिकेलि जोङो फुटबलनि गेजेरजों स्ट्रं खालामनो हायो गावबो सासे मोजां गेलेगिरि जानानै मोजां मोनसे न'खर दानाय मोजां मोनसे साख्रि बा गावखौ दानानै लानो हानाय लोगोसे फिजिकेलखौ स्ट्रं खालामनो हानाय बे स्पर्ट्सनि गेजेरजों जोङो खालामनानै लानो हायो बेखिनि जे गियान बेखिनि नलेजखौ जोंनि जे उन्दै उन्दै लाइमोनफोरनो होनो थाखाय जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानानै जों आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंनाय जादों गोजोन्थों दख'रानि सिङाव 7टा इउनिट दङ आरो बेवहाय जोंहा 7टा टिम जागोन इन्टार इउनिट बे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट जोङो दिनैनिफ्राय जागायनानै जोङो सानब्रै जे जोंनि टुर्नामेन्टखौ सानब्रैनि हाबाफारि जों खुंनाय जादों आरो जोंनि जोबथा गेलेनाय हिसाबै जोंहा बेयाव 26 तारिखआव जागोन आरो बेवहाय जों जोबथा गेलेनाय जे फाइनाल मार्च बेवहाय जोङो हिन्जावसाफोरनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि जों खेलाखौबो लाफानाय जादों गोजोन्थों